Halo लोगोफोर नै दिनै आङो लोगोफोरनि खामानि मावनाय नायनो फैदोंमोन नावकाटा फोथाराव हाग्रा गेजेराव बिथांमोना फुंनि खामानिखौ मावखांनानै संनाय खावनाय लाहार फाहार लाबाय दा बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो सानबाय नायलांबाय थादो लोगोफोर नांनो मोनो जाहैदों आरो सुना होनांगौमोन बारा जाबा इसिम आख्लायदोंमोन खांख्राइ फिसा मा सावजानिनि खांख्राइ जावलिया गारबोसो आथिं गारबाय नै इयो गिदिर मासेबावसो नै बेबो गिदिरमोन गिदिरमोन आथिं गारखाना लाबोदों बेखौ थुखानोसै र' बेयाव बोरै थुगोनथाय आं थुना होनि बिदिखौनो सावजानांसिगोन उफायथ' गैया हाग्राबारि फैनाय खोथा आया हे बोरैबा थुख्लांबाय बेखौ बेलेग थु ए माथो गेब्लेलाङो खोमा गेब्लेबाबो जायो ओंखामा मोनसिगोन नै सान्दुं गोसाथार अरा खमायनांसिगोन दे बोस्रादो होमबालाय बरिया जाबाय दाउ फिसा मासेखौ बिबु गारनोसै एबार बिराद ना जायोलै इयो फिसारिनिखौ बिराद मेजेम दंथारो नै बाब गसरलायबाय नै सानैयावसो नांबाय बिराद गिदिर दं नै जायना नायो दिबगारा सावथ' दुखादों नामा गोजानलाय Makasih. Angkrai, मोनबाय जिरायग्रा बानायदो जिरायग्रा गैयिनि थाखाय हाग्राबारि जाहैबाय खामफ्लायबो गैया जेबो गैया दाउ फिसा मासे सावबाय दं बुरायथिं दं दिनै हाग्राबारिबाबो एन्जर बेदर दं हांसो बेदर नै दाउ दं एन्जर बेदरा नै हांसो लायखांदो एन्जर बेदर ओमफ्राय दै थोरसि गिलास बहुद नै माबा मा होनलाय मुला आलु दुन्दिया दं बिदि आरो ओमफ्राय नावकाटा गामि बेसरबारि अमृत सरोवर फिसारि हाग्राबारिथार दानस्रां दानस्रां फैदो एन्जर बेदर सारबाय एबार सारायाव थाव होबाय फोथारबारिनि संनाय नालाय माबायदि साइज थाम्फै फैखो दालाय सामब्रामफोरा इयाव दंफैयोना biar teman bapak jalan lagi bapak murah kasih kamu lagi rasanya lah bayang deh जाबाय जोंना नै एन्जर बेदर
बेदर साफा बेदर जोंना जाखांनानै नै माल बुस्थु फानजाफिनबाय दा बेलेग जायगायाव थांफिनलायसिगोन जाहैबाय दिनै इसोरनि खामानि मावनाय जायगायावनो एसे नायनो फैदोंमोन दा नै जानानै आलाय सिलाय जाजोबना दङ थोरसि खुरै बुथुमगासिनो दं बिसोरो दे ओइ ओंख्रिया बारा जाना गारबाय दे सानाबो नालाय नै बेलेगाव थांगासिनो जाहैबाय दा लादे लादे हाग्रानि दे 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 फानबाय एबार बिराद मानसि फैदो लामादो एकदमबारे एसे एसेयावनो दसे दसे सानसे सानसेयावनो सोलायबाय थानांगौ जायो जायगाखौ बिदि बान्थिबाय थानांगौ जाहैदों बिराद खस्थ' बिसोरनि खामानि मावनाया उपाय गैया जाहैदों माने साननै गाहाम दोनो सानसे गाहाम दोनो सोलायबाय थानांगौ जायो जायगाया मा हाग्रा बारि बान्थिबाय थानांगौ माने एकदम दा थांसिगोन ओइ ओरैजाय रोमै रोमै न'आव थांलायसिगोन जाहैबाय बिराद गिलिरथार जोंबो जेनथेनसो बानबोबाय नै बाननायैनो सोलायलायबाय नै दा आंदो नै दा लोगो मोनबाय जमानो ओइनो नुहुरनायानो दंफां बारियावनो खेमा थांगासिनो मेंजोब्बाय थाबायनानै बिराद गोजान दहायनि जायगानिफ्राय इसिम फैनाया नों मेंबोजोब्बाय मटरा नै गोरलै गोजा बेखौनो जानो नागिरदों गोरलै गोजा ओइ दं गोराबो दं गुसु जायाबानो जाबाय मेंजोब्बाय ओइ नै मानसि फैदों माथो मालिकफोरसो खोमा थाइसेयानो दंमोन थाइसे लाबाय नै बहुत मानसि थांलाय फैलाय जायो लामादो फै फै दैमा बारनो नागिरबाय जों नै दायदो दैमा बारनोसै दैमा बारनानैसो खेमा मेन खेमा नैहाय बिराद मानसि थायो नैखिजा दैया बेसे गोथौ दिनैसो फैथारदों फार्स्ट बेयाव गामि दैमाया नै इखिजा ओरै बोहैलांबाय थायो खोलाहा ब्रह्मपुत्रखैजाय जाबाय साहा फै बिराद गिलिर मटर खावबाय जायो बिसोरो दिनै दैमा बारलायबाय मोनफैबाय नै बारबाय दैमाखौ गोजानथार हाथारलानो बाननोनो देमलायथारदों ना गनाबो नै बिराद गिलिरथार मेंनानै जिरायनो नागिरबाय दा सासे नै रायसा फैनानै सादा नागासिनो सादानानै बिदि आरो नै बिराद गिलिर गिलिर बुस्थु मेंनानै जिरायनो नागिरबाय दसे आरो गोजान थांबावनांगौसो दं एसे मेंनानै सादा जाजोबनो नागिरबाय नै
फैदो दे सिखारदो दे हे गोजानाव थांबावनांगौसो ए मोनहैनाय नङा थाब गोजानथार फै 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 फैदो फै थ' नै खेमा मोनफैबाय बा माबायदि खेमा नै नायलाय नै मोनफैबाय एबार जिबायदि खस्थ' बानायना लाबोनांगौ जायो एसे आरो साजोब्बायलै खावसेफोरानो बिदि आरो ओमफ्राय नै इदि न'आव दङ इदि आरो बिराद मानसि थायो इयाव बिराद गिदिर गिदिर फिसार दङ ओइ नै बिदि आरो ओरैहाय न' दंजोबो ओइ आलु गायग्रा मा गायग्रा बिदि आरो ओमफ्राय नै खेमा थाग्राया देन्जार खेमा नै बेखिनियाव दोनथ'बाय दै लोगोफोर